हेल' लोगोफोर, बे समाव गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बेयाव नुनो मोननाय जागोन मा बर' ग्रामार आरो बे बर' ग्रामारा टेटनियानो जा बा गुबुन मोनसेयानो जा दा बेयाव मा आयदा दङ बियो गोरोबजोबनाय जागोन। दा बेयाव गोरोबनोना जाहैबाय नैबे बारावहाय आङो टेटनि माने सिलेबास लानानै खिन्थानो नागिरदों आसाम टेट 2026नि। बेयाव जोंना मोनसे इउनिटआव दङ मा इउनिट 2 हिसाबै दङमोन जोंना नैबे माखासेया गोबां लांजोब्बायानो बेयो मानगोनां रावनि सोदोब बेफोरो नैबे जावजा सोदोब बे दङ बेल'सै। बेनिफ्राय नैबेयाव दङ उदां महर आरो गोथे महर। बे उदां महर आरो गोथे महरखौ जोङो मिथिनानै लादिनि दानिया। दा बियो माने एलपि सेक्सनाव दङ। आरोबाव इउपि सेक्सनखौ जोङो नायोबा नुगोन मा इउपिआवबो दङ मा नै बेयावहाय नायदो उदां महर गोथे महर। दा बे उदां महर आरो गोथे महरखौ आं बेबाराव लानि नोंथांमोनहा नायलांबाय था। अब्ला जायफ्रा रेगुलार नायदों नुजोब्बाय जानांगौ मा मा जोबबोखो। बेयाव जावजा सोदोब थारजा ओमफ्राय बेनिफ्राय गैलानो बे इउनिट मोनसेयाव थारजा आरो जावजा सोदोब मोननैल'सै बाखिया जोबजोब्बाय। बेनिफ्राय एलपि सेक्सनाव मोननैसो दंबावो दहाय होननाया। दानिया फैदो अब्ला गोबाव खालामाजासे जोङो उदां महर गोथे महरखौ मिथिना लानि। उदां महर आरो गोथे महर जेखौ जोङो मा होननाय जादों अपेन, उदां माने अपेन ओमफ्राय गोथे माने क्लस। एबा उदां माने मा जायफोर सोदोबफोरा खेबसेयैनो नुनायावनो ओंथि दिन्थिनो हायो एबा आबुं ओंथि जानानै थायो बेफोरखौ जोङो उदां होननानै बुंनाय जायो होनदों। आरो फारसेथिंजाय गोथे होननानै बुङोबा जायफोर सोदोबफोरा जायफोर रिंसारथिफोरा बा रिंसार जथाइफोरा हारसिङैनो बाथ्रा दानो हाया एबा सोदोबनि उनाव एबा सिगाङाव बा गेजेराव थाखोमानानै थायो। दा बेफोरखौ जोङो गोथे एबा गोथेनानै थानाय क्लस होननानै बुंनाय जादों होनदों। दा बियो मोनसेल' बबेबा मोनसे पार्टआव एबा गारां हांखोआव बा खौरां हांखोआव बा दाजाबदायाव बा थाइजायाव दा थाइलालियाव बेबायदि हाबनानै मोनसेयावल' हाबनानै थाया बा मोनसेनिल' नङा। बेयो गासैबो आयदाफोरावनो माब्लाबा थाखोमानानै थानो हागौ। दा बेखौ आङो नोंथांमोनजों एगजामपोल हिसाबैसो बेखायनो लाबोनाय जादों आरो बे एगजामपोलजोंनो बुजायलांनो नाजागोन। दानिया नायदो बे बाराव नाथाय उदां महर होननानै बेखौ आं खनसेनो क्लियार खालामना होबाय मा गासैबो सोदोबफोरानो उदां महर जायफोरा उदां ओंथि दिन्थिनो हायो होनदों। बेनिफ्राय गासैबो महरा नुखाजोबनाय जानांगोन, बेयाव थाखोमानानै थानाय जानो मोननाय नङा। दा बेखायनो जेसेबां सोदोब दङ बियो उदाङानो फ्राय। जों ओंखायनो गोथेखौल' खिन्थागोन आं नैबे बाराव गोथेनानै थानायखौल'। गोथे एबा क्लसखौल' आं खोन्थागोन। होमबाना क्लसजों मोनथिबानो बिनि माखासेया गासैबो उदां होननानै जों मिथिजोबगोन। अब्ला नायदिनि जोङो गाहायनि बबे सोदोबाव गोथे गारां रिंसारथि दङ होनदों। गारां रिंसारथिया बबेयाव थाखोमानानै दङ बे मोनसे सोंनाय। होमब्ला जों दंबावो आदा। आयदायाव जोङो मा थाखोमानानै दङ आ द आखार मोननैबो उदां। बेनिफ्राय बिलाइयाव नायदो बय लआ इ बावबो दंजोबो। दाना बेदराव नायदो ब एखार द र बेयावबो उदां दंबादि नुदों। दानिया नायदो नैबाव नायबावसो मोनसेया मा अपसना स इखार ल आखार इ बेबो दंजोबोआनो उदां। दा अब्ला नाथाय जोङो नुनो मोनबाय मा नैबे बाराव नैबे मोनसेयाव नुनायाव जोङो समान नुलांगासिनो आं खेबसेनो बेबो थिगैनो दङ होनलांनानै बुंलांदों। नाथाय बेयाव थिगैनो गैया, बेयाव थाखोमानानै दङ। मा थाखोमानानै दङ? बेदरखौ जोङो सिफायगोननो गारां हांखोखौ। आं हांखो सिफायनाय हांखो दाजाबनायाव इउनिट 1नियाव लानायावबो खोन्थाखादों। बेयाव नायदो ब एखार द र बिदिल' दं, नाथाय नुनायाव बिदिल'। नाथाय बेखौ हांखो सिफायबा जों मा नुगोन ब एखार द अ र नैबे अ गारां रिंसारथिया थाखोमानानै दङ, बेनो गोथे जानानै दङ। फारसेथिंजाय नैलाय बेखौ जोङो जेब्ला देबनागिरिजों लिरागारा रमानजों लिरगोन नङाबा इन्टारनेसनेल फनेटिक एलफाबेट जों बाहायगोन जेब्ला बेयाव जों नुगोन मा बि माने ब, ए माने इ, डि माने द, ओमफ्रायो डाइरेक्ट द र डि आरो आरल' होनो हाया जोङो। सिगाङाव जों मा अ नङाबा ए बाहायनांगोन। होमबा जोङो मा जागोन बेदर जागोन जुदि माजों रमान हांखोजों लिरोबा। होमबा जोंनि थाखोमानानै थानाय अ महरा रमानाव आबुङै बेरखांगोन आरो हांखो सिफायोबा नैबेसो गेबें हांखो सिफायनाय जागोन। ओंखायनो बे अ गारां रिंसारथिया थाखोमानानै दङ। गारां रिंसारथिनि बेलायाव थाखोमानानै थाग्राफ्रा गासैबो थाखोमानानै थाखाया, औवाल' थाखायो। गारां रिंसारथिनि हांखो दाजाबनाय सिफायनायाव आं खोन्थाखादों। बेखौ नोंथांमोना थांनानै नायनो हागोन जायफ्रा नायाखै। बेनिफ्राय नायदो गाहायनि बबे सोदोबाव उदां रिंसार जथाइ माने मा सिलेबोलनि बेलायाव मोनसे उदां आरो मोनसेया गोथे जोंना दंमोन अपेन क्लस बे आयदाखौ होनदों।
दा दङ बिलाइ, आदार, गोबाब, लांखार बेयाव बबेयाव उदां रिंसार जथाय दङ होनना सोंदों। दा उदां रिंसार जथाय दङ होननाया मा होननाय जादों जायफोर सोदोबफोरा मा गारां रिंसारजों जोबथायाव थागोन, गारां रिंसारथि थागोन, जोबथारनायाव नै इ दङ, बेयो जेब्लाबो उदां होनदों रिंसार जथायनि बेलायाव। बेखायनो बेखौ आं होफादों। बिनिफ्राय गाहायाव नायदो मोनसेया गाहायनि बबेयाव सोदोबाव गोथे रिंसार जथाय दङ। नैबे बिलाइ होननायाव मामोन गारां रिंसारथिया जोबनाय दङ इया, बेखायनो बियो मोनसे उदां। नाथाय नैबे आदाराव रआ खौरां रिंसार, गोबाबाव बआ खौरां रिंसार, लांखाराव रआ खौरां रिंसार, बेखायनो बिसोरो गोथे जोब। दानिया बिनि उल्थायै लानायाव गाहायनि बबे सोदोबाव गोथे रिंसार जथाय दं होननायाव मा नुगोन होनब्ला नैबाव मा होनो खान्थालाव दङ। मानो नैबेखौ नायदोनि स इ क इ र इ होमबा सिफायोबा बियो इगा लास्टआव थायो, होमबा गारां रिंसारथि होमबा उदां। बैयाव नायदो आ ब ऐखार, ऐया होमबा जोंना मायाव उदां। बेनिफ्राय नैबे हाथायाव नायदो जोबनायाव इ दङ बेयो उदां। नाथाय ल नै खान्थालाव ल दङ जोबनायाव, लआ खौरां रिंसारथि जिहेथु बेनो गोथे। होमबा रिंसार जथायनि लानानै गोथे सोंनोबा बेखौ गोसोआव लाथारनांगोन। बेनिफ्राय नायदो गाहायनि बबे बाथ्रायाव गोथे दाजाबदा एबा बेखेवफा दं। सोदोब बेखेवफानि बेलायाव सोदोब बेखेवफा सेआ बेखेवगा नैखौ बेखेवगा थामजों, बेखेवगा ब्रैनि, बेखेवगा द'निफ्राय गाबानिफ्राय, बेखेवगा द'नि, बेखेवगा स्नि, बेखेवगा स्नि आव नाव होननाया बे मोनफ्रोमबो दाजाबदाफोरा गोथेनानै माब्लाबा थानो हागौ। दा बेखौ एगजामपोल होजोबदों नोंथांमोननो नायदो। ओंखायनो बाहाय नायदो गाहायनि बबे बाथ्रायाव गोथे दाजाबदा एबा बेखेवफा हाबनानै दङ। राजाया मोसौ गुमदों, सिदा खोथा राजाया मोसौ गुमदों। बिनिताया राजाखौ बुदों, बेबो एखे। आदाया बाजैजों हाथायाव थांदों, बेयावबो थिगैनो दङ। नाथाय गोरोन्थिया जोंना मायाव हाबनानै दङ नायदो बाहाय राजाया मोसौ गुमदोंनो, बेयाव मा मोसौ सोदोबाव गोथे दाजाबदा एबा बेखेवफा हाबनानै दङ। मा जानांगौमोन गेबें ओंथिया बेयाव राजाया मोसौखौ गुमदों जानांगौमोन। मोसौखौ गुमदों होननांगौआ राजाया मोसौ गुमदोंल' जादों, होनबा खौ दाजाबदाया मा गोथे जानानै दङ। बेखौ जोङो जेब्ला माला मोनगोन सोंनाय जेब्ला बाहायगोन अब्ला जोङो मोनगोन। एखेखौनो जेरै नायदो बे बाथ्रायाव मा जागोननो सोङोबा मोसौखौ सोर गुमदों बे आरोखि। होमबा मा जाबायनो सोर गुमदों राजाया। मोसौ सोर गुमदों होननानै सोंनाय नङा, मोसौखौ सोर गुमदों होनगोन बा थाखोमानानै थानाय गोथे खौआ बे बाराव नुजागोन। थिग बिदिनो बिमाया मोसौ बेलासि समाव सोंगोन नोंथांमोनाव बाबाया बोरो बिफाया बोरो होननानै सोंगोन, होनबा मोसौ खादों होनना बुंगोन नोङो। बेनिफ्राय मा जाबाय होनबा मोसौखौ खादों होननाय जानांगौमोन, मोसौ खादोंल' जाहैबाय एगजामपोलाव। बेनिफ्राय जेला नों सोरबाया सोंगोन नोंसिनि ओमफाया मोसौखौ सोर खाखो होननानै सोङोबा आफाया खादों नै, मोसौखौ सोर खादों नै, खौआ सोंनायाव ओंखारलायबाय नै बेबायदि आरो। होमबा बेयो उदां जानानै थाबाय। एखे रोखोमैनो आरोबाव नायदो गाहायनि बबे सोदोबाव आ बेखेवफाया गोथे महराव दङ नायदो। मा नायदो रानिया मेथाइ खनदों, राजा फैदों, बेयो बिनि गस्ला, बेयो बिनि गस्ला, बेयो बिनि गस्ला, बेयावथ' गैया। राजा फैदों बेबो जानाय बायदि मोनदों। रानिया मेथाइ खनदों बेयावबो दंखायो नै आ। मामायाव गोरोन्थि थालांदों नैबेयाव नायदो राजा। मा जानांगौमोन राजाया फैदों, राजाया जानांगौमोन, आ महर दाजाबनांगौमोन। बेनिफ्राय आ महर दाजाबनाया मामोन आं माने इयाव आखार लिरखो जोंना आ महर एबा मा दंमोन जोंनियाव बर' रावाव मोनसे मा दंमोन आ हांखोनि नेम दंमोन। आ हांखोनि नेम जोंना बाहाय राजायाव ज'नि उनाव गारां रिंसारथि आ दंखायो। आ थायोबा राजा आ जाया, गोसोआव ला इउ आखारसो फैगोन राजाया। बेनिबो मोनसे मोजां क्लास लाखांखाबाय गारां हांखो एबा गारां रिंसारथियाव, जायफ्रा नायदों हमनो हागोन। बेनिफ्राय आ हांखोनि नेम फैखाथारगोन, फैखाथारगोन। बेनिफ्राय नैबाव मोनसे नायसै नाथुर सोदोबाव थानाय गोथे महरखौ सायख' होनदों। नाथुर सोदोबाव बबे मोनसे महरा क्ल'ज एबा गोथे महर जाना दङ होनदों। होमबा नायदो नाथुरखौ जोङो मा होनो मोननै बाहागोआव सिफायनो हागोन ना थुर, नाथाय नाथु होननाय जेबो गैया। मानो बिदि मोननै नायसै ना जोलैनि जेसेबां दङ, ना फोलेरनि जेसेबां जिबफोर दङ बेखौ जोङो सिगाङाव ना होनना बुंगोन। आरो नाया हारसिंनो ओंथि दङ मा दैयाव थाग्रा जिबिखौनो खिन्थादों, बेहा उदां। बेनिफ्राय नाथाय थुर सोदोबा मा हारसिंनो ओंथि दिन्थिनो हायाखै, बेयो गोथे जानानै दङ, बेखौनो थुरानो गोथे। मानोना ना सोदोबा हारसिं
ओंथि दिन्थिदों आं फारसेथिंजाय नाथुरखौ दिन्थिनो थाखायल' ना थाया बेखौ नास्राय दिन्थिनो थाखायबो नांगौ ना थिमि दिन्थिनो थाखायबो नांगौ ना थथा दिन्थिनो थाखायबो ना नांगौ होमबा जोंना नैबे स्राय सोदोबाबो नास्रायाव गोथे ना सोदोबा उदां नाया हारसिंनो ओंथि दिन्थिखादों स्राया दिन्थिनो हायाखै दा बेबायदिनो थिग बिदिनो गाहायाव नायबावनोसै नायदो दाउनि बेलायावबो दाउआ उदां फोलेरखौ दिन्थिदों बेनिफ्राय दाउखा होनोबा खाया हारसिङै ओंथि दिन्थिनो हाया होमबा खाया गोथे दाउआ उदां दाउस्रियाव स्रिया गोथे रायाव गोथे दाउरायाव ब'आ गोथे दाउब'आव बेबायदि दाउआ उदां एखे रोखोमैनो जेलाना जोंना थावनाय एबा माने सालायनि मोन्दांथि जेरै गोखा गोदै गोबाब होननायावबो बेनो गो होननाया मा उदां नाथाय खा होननाया गोथे गो होननाया उदां खा होननाया गोथे गोदैयाव दैया गोथे गोफायाव फाया गोबाबाव बाबा गोसायाव साया थिग बिदिनो कालार एबा रंनि बेलायावबो बेनो गोआ उदां सोमा गोथे गोमो होनबा मुवा गोथे गोजा होनबा जाया गोथे गोथां होनबा थाङा गोथे गोआ गासिबो उदांजोब थिग बिदिनो मानसिनि देहायावबो बिखा बिबु बिथै होनोबा बिया उदां बेनिफ्राय खाया गोथे बिबुआव बुआ गोथे बे उननि दाजाबदा जाय मोननै मा सोदोबजों जथायनानैसो मोनसे उदां महर मोनगोन नाथाय खेबसेनो गोखा होननानै बुङोबा बियो उदां आरो गोदै होननानै खेबसेनो बुङोबा बियो उदां नाथाय बे गोदै सोदोबखौनो जेला सिफायनानै आं दा होननाय बायदि गो आरो दै बिदि होयोबा बे दै ससेया गोथे बेखौ गोसोआव लाथारनांगोन जायफ्रा बिजाब फरायदों नोंथांमोना बुजिगोन नाथाय बिजाबाव जायफोर फरायनानै बुजियाखै अब्ला हमनो हाबाय जानांगौ दैमा सोदोबाव बेनो दै सोदोबा उदां बेनिफ्राय मा सोदोबा गोथे जेरै दै सा सोदोबा गोथे दैया उदां दैमायाव दैसायाव बे दैथुन थुन सोदोबा गोथे दैलाम बा दैलाव बे लाव लाम बेफोरो गोथे दा बेनि थिउरिया मा जाखो अब्ला नायदो बेनि थिउरिया जाहैबाय मा बेनि थिउरिया मा जायखिजाया दाजाबदाफोरानो गोथे महराव थायो एबार बुजिनो मोनबाय दा जों दा जेसेबां एग्जाम्पोल होबोदों बेबायदियाव जायखिजाया दाजाबदा महरानो हारसिं ओंथिनि दिन्थिनो हायाब्ला बेयो गोथे महर थायो आरो दाजाबदा होननानै जोङो सिनायनो थाखाय राव बिगियानगिरिफ्रा मोनसे सिम्बल बाहायखादों मा मोनफ्रोमबो दाजाबदायावनो नै सिगाङाव उन दाजाबदाबा बेयो सिगाङाव बिदि देस सिन थागोन हाइफेन बादि जेरै खौ दाजाबदा बेयाव सिनबोदों नै बिदि नुबाथाय बेनो गोथे जाखागोन जुदि सोंनायाव गोथे बासिनो थिनदोंबा आरो सिगां दाजाबदाब्ला उनाव थागोन बे सिम्बोला ओरैजाय जेरैजाय दाजा होननानै दाजाबदा नङै दिन्थिग्रा दाजाबनांगौबा नै बादि जागोन नैबे सिना देस बादि एबा हाइफेन बादि सिना उनथिं थागोन दा बेखौ दाजाबदा होननानै जों सिनायगोन आरो बियो गोथे महराव थायो गोसोआव लादो जेरैजाय मा होनो जाबाय लोंबाय होननायावबो बे बाया जानाय लोंनाय होननायावबो बे नाया जादों लोंदों होननायावबा दोङा बेफोरो आरोखि दानिया नायबाथाय गाहायाव लास्ट मोनसे अपसन होबावदों गाहायनि बाथ्रायाव बबे सोदोबाव यै मा होननाय जादों बेयो यैया थारजा माने मामोनलाय जा थारजाखौ जाय मिथियो हमनो हागोन थारजा सोदोब जायफोर थारजा जोंना मोनसे सिलेबासाव दङ लायाखै लागोन थारजा सोदोब दानायाव बाहायग्रा यै दाजाबदाखौ मालाबा गोथे महराव दोनखोमायो होनदों जेरैजाय नायदो आखरखौ मोजां लिर गथ' होननानै बुंबाय दा बेयाव बबे सोदोबाव थाखोमानानै दङनो मोजाङाव थाबथानानै थाखोमानानै दङ मानोना बियो गुबैयै जानांगौमोन मा आखरखौ मोजाङै लिर गथ' होनदों होमबा गोथे महराव थारजा दाजाबदा यैया गोथेनानै दङ होनदों थारजा दाजाबदा यैया एडभार्ब जेखौ इंराजियाव बुंदों एडभार्ब थारजा बे एडभार्बआ थाखोमानानै दङ होनदों बा गाहायनि बबेयाव थारजा एबा सोदोबा थारजा दाजाबदाया गोथे महराव दङ होननानै सोंनोबो हागौ होनबा मा यैया थाखोमानानै दं मायाव मोजाङाव मोजां बुं गथ' मोजां बुं मोजाङै बुं नैबे आरोखि यैया थाखोमानानै दङ गोथे जानानै बेबायदि दा अब्ला हमनो हाबाय दा जासिबांखि नागिरा मानो एसे एनै मोनलांबायानो थागोन नाथाय थिमखौ जों गोसोआव लानांगोन आं मा होनदों गुबै सोदोबनि उनाव दाजाबजाग्रा गासैबो रुट मा होनो थारजायानो जानो हागौ मुंमायानो जानो हागौ मुंमा दाग्रायानो जानो हागौ सानरायनि जानो हागौ फोर सोरमोन जानो हागौ
आरो सुबुंसायनि जानो हागौ मोन सोर बे आदामोन मा होनो बेफोरो सुबुंसायाव बाहायग्रा जानो हागौ गासै दाजाबदाफोरानो मोनफा मोनफा गोथे महर बेखौ गोसोआव लादो। आरो गारां रिंसारथियावथ' औवाल' गोमाना थायो आं खिन्थाखाबाय बाखिया गोमाखाया। बेनिफ्राय मा होनदोंमोन बेखेवफायाव माखासेया गोमाना थायो जेरै खौनि एग्जाम्पोल होबाय आं आरो यानि एग्जाम्पोल होबाय आङो। दा बेखिनिमोन अब्ला लोगोफोर गोथे बुजिबाय जानो हागौ गोथेया माखौ होनदोंमोन। अफेनाथ' गासिबो सोदोबानो अफेन जोबखा नुनायाव गासिबो सोदोबानो अफेन जोब नाथाय बेयाव थाखोमानाय गोथेखौल' जोङो सिनायनांगौ ओंखायनो अफेनखौ लानाय जायाखिसै आं खिन्थाखाबाय। दा बेनिमोन सेयार खालामनानै हो गुबुनफोरनो सिगांनि भिडिअ नायनो थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दं बाव थांनानै नाय प्लेलिस्टआव थांनानै नाय गोजोन्थों।